खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया आसामनि मरिगाव जिल्लायाव सासे लाइमोन सिख्लाया दैयाव गब'नानै जिउ गोमादों। मोनसे बिलोआव दुगैनाय समाव बे जाथाया जादों आरो गुबुन सासे लोगोआबो गब'फादोंमोनब्लाबो बिखौ थाबैनो हस्पिटालसिम लां। नैथि रादाबाव दं। थांनाय सनिबारखालि बाक्सा जिल्लायाव साथाम ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो मोनदों। खौरां मोननाय बादिब्ला बे साथाम सुबुंफोरनिफ्राय 1.21 ग्रामनि ड्राग्स हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे साथाम आयेन बेरेखा ड्राग्स फालांगिरिफोरा जाबाय हुसेन, आजिजुल रहमान आरो रियाजुल आली होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोरजों लोगोसे माखासे सिरिन्जफोर आरो गंनै सेलफनबो हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। रादाबाव दं। आसामाव माखासे जिल्लाफोराव दैबानाया दासिमबो खमायाखै। खौरां मोननाय बादिब्ला आसामनि सनितपुर, चिरां, दरं, धेमाजि, डिब्रुगड़, गलाघाट, लखिमपुर, माजुलि, शिबसागर आरो उदालगुरि जिल्लायाव दासिमबो दैबानाया गिथाव बाथाव महर लानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि 1 लाख सुबुंफोरा दैबानायाव गोबां धोन सम्पथि खहा दं। मैया रबिबारखालि गुवाहाटीनि एबिसि पइन्टआव असमिया आरो हिन्दी रावखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। खौरां मोननाय बादिब्ला साबा हिन्दी राव रायज्लायग्रा लाइमोन सेंग्राफ्रा गंसे साखा खबब्रै गारिजों फैनानै मोनानि समाव गंसे हटेलाव ओंखाम जानो हाबदोंमोन आरो हटेलनि स्टाफजों हिन्दी राव रायज्लायदोंमोन। नाथाय हटेलनि स्टाफफोरा असमिया रावजोंसो फिनाय होननानै रायज्लायदोंमोन आरो हिन्दी रायज्लायग्रा सुबुंफोरा असमिया रावखौ बुजियैनि हटेलनि स्टाफफोरजों बुलायदोंमोन आरो उनाव भायागरनि पुलिसफोरा थांनानै बिसोर हिन्दी राव रायज्लायग्रा सुबुंफोरखौ साबानि गेजेराव साथामखौ हमनो मोनदों, नाथाय सानैया खारखोमालांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिसोर हिन्दी राव रायज्लायग्रा लाइमोन सेंग्राफ्रा जौ फेजोबनायमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाक्सा रादाबाव दं। UPPL आरो BJPनि गेजेराव दावहा सोलिगासिनो दं। खौरां मोननाय बादिब्ला UPPLनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर राजु नार्जारि आरो BJPनि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर अरुप कुमार डेनि गेजेराव गोसो गोरोबलायै थासारि सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला BJPनि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर अरुप कुमार डेआ राजु नार्जारिया सोर होनना सोंथि सोंनायाव UPPLनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर राजु नार्जारि बिथाङा फिननाय हिसाबै फोरमायदों दि अरुप कुमार डेआ कन्ट्रेक्टर लाइननिफ्राय फैनाय, नाथाय आं मुम्बाइनिफ्राय MSWखौ उथ्रिसार जानानै 20 बोसोर समाजनि हाबा मावबोनाय, बेनिखायनो बिथां। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।